Hey guys, नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय जाबाय आंनि BB Mix YouTube चेनेलाव। परनिता सरगारनि मोनसे गोदान भिडिअ फैदों बड' भिडिअ। नोंथांमोना नायाखैब्ला नायहोनो हागोन। लिंकखौ आं डिसक्रिपशनाव होनानै दोनखाबाय। आंनि गोसोनि गोदैराव नांगौ नामा मान मेगन आंनि नोंखौल' नागिरो। MK नार्जारियाबो मैयाबाव मोनसे गावनि इउटुब चेनेलाव मिउजिक भिडिअ मोनसे हेगारदों। नोंथांमोना बेखौबो नायाखैब्ला नायहोनो हागोन। जोबोर मोजां जादों बेनि सङा। लिंकखौ आं डिसक्रिपशनाव होनानै दोनखाबाय। नायहैदो लोगोफोर। रिमाल दैमारियाबो मोनसे गावनि इउटुब चेनेलाव मोनसे मिउजिक भिडिअ हेगारदों। टाइटेलनि मुङानो जाबाय बड' हिन्दी मुसाफ। बेयाव बिसोरो सानै दं, सानै रोजाबो। सासेनि मुंखौथ' आङो मिथिया। भिडिअखौ एसे देखायनोसै। यारियो यारियो से होंदे ना फासले ये नाराजगी कागजी सारी तेरी मेरे सोनिया सुन ले मेरी गोसोजोंल' नोंखौ आं नागिरो नोंनि अनगा बोरो आं थांना थानो नोंथांमोना नायाखैब्ला नायहैदो। आङो लिंकखौ डिसक्रिपशनाव होनानै दोनखाबाय। दिनैनि बे भिडिअखौ आङो एसेयावनो फोजोबनाय जाबाय। नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना नुग्रोयो।